खुलुमबाय आं बे समाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला फरायसालिमानि सोलोंथायारि फोथाराव बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै जख'न्थाइ बे हाबाफारिनि जि लाहार फाहार खालामबाय थानाय बे हाबाफारियाव आङो नुफैनो मोन्दों एबा लाहार फाहार खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। बे समाव मोसाखावरिफोरा सोलोंनायखौ नुगासिनो आरो लोगोसे फैबाय थानाय बे जख'न्थायाव हारिमुआरि दिन्थिफुंनाय मोसानाय सोलोंनायखौ जों नुगासिनो आं बे समाव हारिमु बिफाननि आं बे समाव कालसारनि मासिगिरि बिथां सुकुराम बर' बिथांनिफ्राय आङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो नाजागोन। बे समाव आङो बिथांनि खाथियाव थांनि। नोंथांमोना बे हारिमुआरि सोलोंनायखौ माब्लानिफ्राय जागायजेनदों? बेखौ 24 जानुवारिनिफ्राय बेखौ सर' खालामनायखौ जागायजेनदों। दा नैबे खेराइ मोसानाय सर'खौ जोङो जानुवारिनि 24 अक्ट'निफ्राय खालामदों। नाथाय जोङो मिरु एबसुनि जि थान्दै जख'न्थाइ 58 थान्दै जख'न्थाइ बे बिथांमोननि जि मेल बे मेलखौ जोंनो खम सम होदो। बिनि थाखायनो सर' खालामनायाव जोबोद हाखु दाखु जाना फैदों। दा थेवब्लाबो गथ'फोरा बे सर' खालामनायाव खोब गोसो होनानै सर' खालामगासिनो दङ। नोंथांमोनाबो नुदों। दुलाराय बर' सुबुंफोरखौनो जोङो खुथारै खावलायदों जाहाथे नैबे मिरु एबसुनि जि 58थि खेब थान्दै जख'न्थाइनि मेल बेयाव लैहोर लैहोर फैथों आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि जि गुबै मोसानाय बेनो जाहैबाय खेराइ। बे खेराइखौ जोङो प्रायरिटि होगोन आरो लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि जि मोसाखावरिफोरनि दोलो बिथांमोननि मोसानायफोरखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना लोगोसे जोंनियाव कमार्शियेल मार्केट लोगोसे दिन्थिफुंसालि दोङो। बे दिन्थिफुंसालियाव नोंथांमोना गुबुन गुबुन आइटेमनि मोसानाय नोंथांमोना नुनो मोनगोन। जे आरोबाव खनसेबाव आङो दुलाराय बर' हारिखौनो खावलायदो जाहाथे गावनि माहारियारि जि आफाद बे आफादनि मेलखौ नोंथांमोना नोंथांमोननि जि लैहोर लैहोर फैनानै बेयाव जगदान होफैगोन बेखौनो आं खावलायबावबाय। गोजोन्थों। मावसोम आफादनिफ्राय जि मार्च पास्ट खालामनाय बे मार्च पास्ट खालामग्राफोरखौ नायग्रा आरो माखासे मानि मावनो गोनां खामानिफोरखौ बिथांमोना बोसोन होग्रा मार्च पास्ट खालामनायनि बा मावसोम आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानो। खुलुमबाय। दिनै जि जानो गोनां खुंगा 58थि बोसोरसालिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जख'न्थाइ आरो जथायै 31थि उदालगुरि जिल्ला एबसुनि जि थान्दै जख'न्थाइ बे जथाय जि हाबाफारि 5, 6 आरो 7 बे हाबाफारिनि जि नैथि हाबाफारि फुंनि जि फिरफिला बिरहोनाय बे बिरहोनायाव जोङो मावसोम हान्जानिफ्राय जोङो NCC एबा जि मार्च पास्ट बे मार्च पास्टआव बाहागो लाहोनो थाखाय मावसोम हान्जानि सोद्रोमाफोरखौ जोङो फारियै जों सोलोंहोबाय थानाय जादों, पेरेड सोलोंहोबाय थानाय जादों। आरो बेवहाय जोंनि लोगोआव आरो हेफाजाब होफैबावगोन टंला जौमा फरायसालिनि गार्लस पार्टि गार्लस टीम मोनसे आरो UN एकाडेमिनिफ्राय बयस आरो गार्लस मोननै दोलो फैगोन आरो लोगोसे जोंनि मावसोम हान्जानिफ्राय 3 दोलो जोङो बानायनो थियारि खालामगासिनो दं। आरो बिदिनो जोङो जोंनि जि फिरफिला जि बिरहोनाय समाव जि मावसोम हान्जानिफ्राय जि दिन्थिफुनाय जि मार्च पास्ट दिन्थिफुनाय बेखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय जोङो साखाफारा जादों। दायो जोंहा दिनै गिबि सान हिसाबै जोङो खाथि खालानि जि फरायसालि जि बाहागो लागोन होननानै आं बुंबाय बे बिथांमोनखौ जों लिंहरनानै दिनै फिल्ड एडजास्टमेन्टखौ खालामनाय जादों आरो गाबोनबो जागोन बेनिफ्राय समफोरबो जागोन आरो फाइनेल जोंहा जि 6 सानखालि जिहेथु जोङो माने
दिन्थिफुनांगोन। बेनि थाखाय जोङो फुरा साखाफारा जादों। जोंनि मावसोम हान्जानिफ्राय दल मोनथाम जे बाहागो लागोन बिनि अनगायैबो माने जोंनाव मावसोम हान्जानि गोबां सोद्रोमाफोर थागोन। बिथांमोनखौ जोङो मावसोम हान्जा हिसाबै जोङो बाहायनाय जागोन। जोंनि मावसोम हान्जानिफ्राय जोङो बुंनो थाङोब्ला 220 सासो मावसोम हान्जानि सोद्रोमा हिसाबै जोङो गनायना बिसोरखौ थिसननाय जादों। आरो फारि फारि बिथांमोनखौ माबायदि आब्रुथिखौ माने दिन्थिफुनांगोन बिनि सोमोन्दै जेरै VVIP, VIP आरो RCनि गारिफोरखौ माबायदिहाय जायगा लानानै जोङो बिसोरखौ जायगा हिसाबै जोङो दोनथुमगोन बिनि सोमोन्दै जोङो बिथांमोनखौ फोरोंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो जों आसा खालामो जेन नैबे जानो गोनां जि 5, 6 आरो 7 नि जे सानथामनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो मैखोमै बाहागो लानानै नैबे मेलखौ जोङो मोजाङै जाफुंहोनायनि जों मिजिं थिदों। नोंथांमोननिफ्राय जोङो मिथिनानै मोनबाय। आं बे समाव आरोबाव मा लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो मा खामानिफ्रा आवगायगासिनो दङ आं बेखौ दिन्थिनो थाखाय नोंथांमोन आखायाव लादों।